नोंथाङा जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनाव थुनानै अलाव थुनानै लानो दाबाव। थेंक इउ। गोसो जादोंमोन गावनि जिउखौनो फोजोबनानै लानो। मिथिनो रोङादि मानसिफोरा गावसोरनि थार मोजां मोननायखौ बोरैहाय लोगो मोनो। आंनि खाफालावथ' मात्र खालि थगायजानायल'। सोमजोर, नों आंनि फारसे बोरै बिदि खालामनो हाथारखो? आंहा मा खमि दंमोन ना आंखौ बिदि थगायनानै थांबाय? सोमजोर, आं नोंखौ मोनाबा आंनि जिउखौनो फोजोबनानै लागोन। सोमजोरनि गोजानानै थांनाया आंनि गोसोखौ जोबोद दुखु खोख्लैदों। ना मोजाङै जानो हादों, ना मोजाङै लोंनो हादों, ना न'खराव मोजाङै खामानि दामानि मावनो गोसो जादों। आंखौ फाग्लि बायदि खालामदोंमोन। जोबोद बेमाराव गोग्लैसोनानै थानो हमदोंसैमोन। समायना, नों गावखौनो मा हालोद खालामना लाखो दे? फाग्लि, बावगारदो बेबायदि थगायसुला मानसिखौ। जेरै नोंखौ बावगारदों बेबायदिनो नोंबो बावगारदो। गावनि थाखाय नङा, खमसे खम नोंनि आइ आफानि थाखायथ' नों खालामनो हायोना। नोंनि बिदि हालोदखौ नुनानै नोंसिनि आइ आफाया मा जानांगौ दे? बेसेबां दुखुआव दं बिसोरो दायो। नाय समायना, नों गावनि जिउखौ फोजोबना लानो नागिरनाया खोनथाम जाबाय दे। बेयो जोबोर गाज्रिनि बाथ्रा। आं थाबैनो सेस्था खालामगोन जेसेबां थाब पसिबोल जायो नोंखौ बे हालोदनिफ्राय गोजानाव लाबोनो थाखाय। आंनो नोंनि हेल्प नांगोन। सार, आं फुथुलाथ' नङा। जेब्ला गोसो जायो अब्ला बाहायजाग्रा, जेब्ला गोसो गैया अब्ला बाहेरायाव थिखांना गारहरजाग्रा। बोसोरनैनि उनावसो बे आंखौ दिनै आंनि केरेक्टारखौ गाज्रि होननानै गारना थांदों आरो बे दा सोरबा बेलेग सिख्लाजोंसो मोजां मोनलायो। सार, आं थैनो लुबैबाय। बियो सोरबा बेलेग सिख्लाजों गोसो थोलायो। आं बेखौ मालाबाबो सहायनो हाया। मिस समायना, नों बेखौ हास्थायो, मोजां मोनो, नाथाय नोंखौ बेयो मोजां मोनखायामोन। मोजां मोनोमोनबा बे नोंखौ बिदि गारनानै थाङामोन। थार मोजां मोननायखौ रावबो बोखानो हाया। औ, खोथाया बेबायदि थार। गोसोजों सानैबो हास्थायोबा, मोजां मोनलायोब्ला। बियो नोंखौ गोसो गोथारै मोजां मोनाखै, टाइम पाससो खालामदों। आइ हप आं जाय खोथाखौ बुंगासिनो नों बेखौ आन्डारस्टेन्ड खालामगोन। जोबोर गोबावनि उनाव दिनै आंखौ गोजोन फिल खालामनो हमदों। सारा जोलाया एसेबां मोजां मानसि। बिनि मिलौदो बाथ्राफ्रा आंनि गोसोखौ मोनदांहोदों। आं फोथायो आंनि डिप्रेसनखौ बियो थाबैनो खारहोगोन होनना। सानसेखालि आं आंनि लोगो लाइमोनजों टाउनाव थांदोंमोन। बे समावनो आं थगायसुला सोमजोरखौ नुयो। बियो गावनि गार्लफ्रेन्डजों खुसियै जिरायना रायज्लायगासिनो दंमोन। आं बिसोरखौ बेयाव नुनानै जोबोद दुखु मोनो आरो आं गाबनो हमो। आंनि जान, बेफोरखौनो गाबलाबाय थायो नामा? बाद हो। नों मानो बेखौ नुबानो दुखु जायो? नोंथ' आजां आंजोंनि सिगाङाव समाय खालामखादोंमोन ना बेखौ बावगारगोन होननानै। सोमजोर, दिनै नुनानै आरो आं गोसोखांफिननोसो हमलायबाय। बिनि बिदि मालाय सिख्लाजों नायनानै मिनिस्लुलाय रायलायनायखौ आं नायनो हाया, एसेबो सहायनो हाया। जाबाय दे, जाबाय, सिरि थादो। थौ थांसै। आं नोंखौ जोबोर बावनो सेस्था खालामबाय, नाथाय आं बावगारनो हाया। आं नोंखौ जोबोर मोजां मोनो। प्लिज, नों बेखौ गारदो, प्लिज। अरे यार, नोंखौ आं खैबार बुंखो? नों बेखिनि खोथाखौलाय मानो बुजिया? आं नोंखौ मोजां मोना। नों आंखौ बावगार, मिथिबाय? आंखौ दिनैनिफ्राय फन दाखालाम। मिस समायना, आङो लाइमोना खिथादों नोङो आरोबाव सोमजोरखौ कल खालामबावबाय होनना। बियो थार ना? औ, बे थारानो। मा खालामनो, जेब्ला आं बेखौ बेलेग सिख्लाजों नुयो अब्लानो इमोसनेल जासिनो। आं बेखौ बावनो हाया। नों रियेलिटिखौ एक्सेप्ट खालामाब्ला आं नोंखौ हेफाजाब खालामनो हानाय नङा। आंनि बारे बारे बुजायनायावबो नों बे चिटार मानसिखौ कल खालामबाय। आं नोंखौ रागा जोंदों। सार, प्लिज आंखौ रागा दाजों। नों सासेल'सो दं जाय आंनि दुखु आरो साननायखौ बुजिनो हायो। प्रमिस, एबारनिफ्राय बिदि जानाय नंला। औ, भेरि गुड। नों आंनि लोगो जानो हागोन ना? आं सानो
आं नोंजों लोगो जाना थायोब्ला थाबैनो नोंखौ मोजाङै फाहामनो हागोन होननानै, नोंनि प्रब्लेमफोरखौ होखारनो हागोन होननानै। जागोन सार। खोनादों साननाय बेमारखौ फाहामग्राफोरखौथ' माथ्र' खर'नि बेमारखौल' मिथिगौ होननानै, नाथाय आंथ' गोसोनि बेमारखौबो मोजाङैनो मिथिगौ। एबारथ' जों फ्रेन्ड जाबाय नालाय, दिनैनिफ्राय नों आंखौ सार नंलिया, आजोला होना गाबज्रि। छेया, मानोबा जेबो बुजिस'वाखै। आंनि गोसोआव माबोरैबा फिलिंस जादों, जायखौ आं दिनैनिफ्राय सिगाङाव माब्लाबाबो हमदां मोनफेराखैमोन। आजोलानि बे अनसुलायै बुजायनाय, अनथावनायै रायज्लायनाय, आंनि फिलिंसखौ बुजिनानै आंजों फ्रेन्डशिप खालामनाय, गासैखौबो आंनि गोसोआ मोजां मोननो हमदोंसै। गुबुन फारसेथिं आजोलायाबो बिदिनो साननाय आरो हमदों, जायखौ आं खालामदों। जानांगौ बेनि गोसोआबो आंनि फारसे फैनो हमदों। जानांगौ बेनि गोसोआबो आंनि फारसे फैनो हमगासिनो दं, लासै लासै। समायना, नों बेहाय प्लिज बेयाव जिरायदो। आजोला, नों मर्निं वाकनि थाखाय आंखौ लेंहरदों, आं मानो फैया जानो? माथो खालामनो, दाथ' लोगो जाबाय नालाय, लोगो खालामनानै लाबाय नालाय। फुङाव सिखारना बिदि गोजान जायगायाव दाउसिन दाउलानि मिलौदो गाबनायफोरखौ खोनासंनाया आंनि उन्दैनिफ्रायनो जोबोर मोजां मोनखायो। आजोला, नों अननाय आरो मोजां मोननायखौ बेसेबां फोथायो? समायना, मोजां मोननायनि नामाथ' गोजोन। जेसेबांखि धोन दौलत, महर मोजां न'खर गासैबो दं, अब्लाबो नाथाय अननाय गैयाब्ला गासैबो बेखारसो। मा खनसे मोजां मोनखांनानैबो गुबुन खेबबो मोजां मोननो हाबावगोन दा? समायना, मोजां मोननाया माथ्र' खनसेल' जायो। बबेबा समाव जों जायखौ मोजां मोननाय सानो बियो मोगथाङाव मोजां मोननाय जाया। लाइमोननि बारानो बिदिनो जायो। जों जोबोर इमोसनेल जायो आरो जों मोजां गाज्रि मानसिखौ फाराग खालामस्लाबनो हाया। बेयावनो सिखाव खावजायो। मोजां मोननायाथ' बे फिलिं बुजिनायनि नामसो, जाय सानै मोजां मोननायनि गोसोआव जेब्लायबो थायो। थारैनो आजोलानि बाथ्राजों आं जोबोर गोजोननाय मोनदों। आं नुवाखैमोन आंनि बेसेन गोसा समफोरखौ आं बे थगायसुला सोमजिनि थाखायनो बरबाद खालामना लाजोबदों। मोजां मोननाया मा? आंथ' दिनैसो समायना, नों जोबोर हिम्मत खालामदों। नों थाबैनो डिप्रेसननिफ्राय बारग'नो हाबाय। आं जोबोर इमप्रेस। डिप्रेसननिफ्राय बारग'बाय, नाथाय बे गोसोनि बेरामाथ' सिगांनिफ्राय बांसिनसो जासिनबाय। समायना, आं नोंनो बोरै फोरमायबावनो दे। नोंखौ फाहामै लासै लासै मोजां मोननोसो हमलांदोंसै। नों मा सानखो? एसेबां गोरलैयै आंखौ बे बारावथ' फाहामनो नोंसो हागोन, रावबो हानाय नङा। हेलौ? आं समायना बुंदों। नों उन्दुबायसोमोन नामा? आंथ' सानफ्रामबो उन्दुनोनो हाया दाना। सोरखौ सानै उन्दुनो हाया नों? आंथ' नोंनि लोगोरिना, आङो दायो नों खिथाजायो। समायना, आं सासे सिख्लाखौ मोजां मोनबाय। सानना मोनाखै बेनो गोसोनि खोथाखौ बोरै खिथाबावगोन। आजोलानि खोथाखौ खोनाना आं जोबोद दुखु मोनो। आं आंनि खाफालनि थाखाय गाबनो ओंखारो। आजोलाखौ फसंजानो हमबायमोन, नाथाय मालाय बियो सिगांनिफ्रायनो सोरखौबा मोजां मोनो। जानांगौ आंनि खाफालाव अननाय मोजां मोननाया लिराखै खोमा होनना। नों आंनि खोथाखौ खोनाना मानो स्रि जाखो? प्लिज माबाफोरथ' बुंहरदो। सिन्था खालामनाङा, आं नोंखौ हेफाजाब होगोन। आं नोंनि लोगोरिना। बे सिख्लाया जोबोद मोजां खाफाल जागोन, जायखौ नों मोजां मोनो। समायना, नों आंनो मानो खिथायासै? आं बोरै बुंना लानो आंनि मोजां मोननायखौ, आंनि गोसोनि खोथाखौ? बे सिख्लायाबो नोंखौ मोजां मोनो नामा? आंनि गोसोआथ' बुंदों बेबो आंखौ मोजां मोनो होनना। बुंनो थाखायल' एसे लाजिदों बियो। होमबा मानोथो गोबाव खालामबावदों? नों सिख्लानि आखाइयाव हमना बेखौ प्रप'ज खालाम। जुदि बेखौबो खालामनो हाया, अब्ला नों बेखौ SMS खालामनानै खनसे I love you बुंहर।
आरो जेब्ला सिख्लाया आंनि खाथियावनो दं अब्ला मेसेज खालामनायनि मा गोनांथि दं? नोङो बे सिख्लाया जायखौ आं मोजां मोनो, नों आंनि अरायनि लोगोरि जानो हागोन ना? औ हागोन आजोला, आंबो नोंखौनो मोजां मोनो। नोंनो आंजों थायोबोला गासिबो आबुं जायो।